दा सारजोंहाय जयनिं जाबाय जोंना ब्रादार मिनियाया दिनैहाय खैला मैला प्राइमारियावहाय सार रन्जित बसुमतारीखौ बरायदों केन्डिडेटखौहाय खैला मैला प्राइमारि हिसाबैहाय बरायबाय दिनै सारखौहाय दायो गोबां जयनिं जाबाय नै सारजोंहाय गेरेम साहारा दानि थांखिजों आखाइजों आखाइ हमलायनानै आवगायबोनाय जोंनि फंबाय बिनानाव बिदा गासैखौबो आङो हामबाय आरो हामबाय होनदों आरो नोंथांमोननि जानानै आङो पार्टिनि जानानैबो हामबायनाय जासिगोन नोंथांमोननि जा दाव दाव खालामनाय बे दाव दाव खालामनायखौ आं माब्लाबा बावनो हानाय नङा आरो बे दाव दाव खालामनाया आंनि गोरबो आरो गोसोखौ दिनै थुलुंगादों नंगौ जोङो हारिनि थाखाय गोबां मावबोबाय जोङो जोंनि फिसाफोरखौ हारिनि थाखाय दान होबाय जोङो जोंनि आंगोफोरखौ दिनैहाय 7 नं अनिसिमा जिथुनाखि केन्डिडेट सार रन्जित बसुमतारीखौ दिनैहाय बरायदों प्राइमारि हिसाबै प्राइमारिनिफ्राय बरायनाय जादों दिनैहाय दा बोथिसे ओंखाम जानानै बयखौबो बोथिसे ओंखाम जालायनायनि गेजेरजोंहाय दिनैनि प्रग्रामखौ लानाय जादों बरायनाय हाबाफारि আমি জানো যোৱা 22 বছৰে বিপিএফে গামত ৰাম ঠগন ঠগি আহিছে হিন্দু মুছলমান বড় না বড় আৰু ধৰ্ম জাত পাতৰ নামত আমাক বিভাজন কৰি আহিছে আৰু আমাক ভাৰতীয় নাগৰিক হোৱা সত্ত্বেও নাগৰিকত্বৰ যি অধিকাৰ সেই অধিকাৰৰ পৰা আমাক বঞ্চিত কৰি ৰাখিছে বড় হাৰিয়া আছে গেৰেমসা হাৰি খাবৰ দুৰ্গা মাগা হাৰি খাবৰ Reza बोसोरनिफ्रायनो जोङो सुथुरजों दावगानानै जोंनि ओनसोलनि बर' बिमानि गोदै रावखौ जों फोथांना लाखिबोदों जोंनि ओनसोला बर' बिफाफोरनि आसार खान्थि आखल आखुखौ जों फोथांना लाखिबोदों बर' बिमानि राव हारिमु थुनलाइखौ जों फोथांना लाखिबोदों नाथाय दुखुनांथाव बाथ्राया जादों हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव जोंनि जांजि बसुमतारीमोन बायदि बिथांनि दैदेननायाव जोंनो बर' हारिखौ जेब्लायबो बोखावनाय आरो बोखावनायखौ नुनो मोनदों दाखालि बावैसो दुलाराय बर' फरायसा आफादनि खावलायनाय बायदियै जोंनि बर' हारिखौ खौसे जानो लुबैनायखौ बिथांमोना संहार खालामदों जोङो दिनै बुंगोन बर' हारिया खौसे जायोबासो
जोङो गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीखौ खौसे खालामनो हायो नाथाय हाग्रामाया मालाबाबो खौसे खालामनो नागिराखैमोन जेरावखि सावरायहैया बर' बिमानि राव हारिमु थुनलाइ आसारखान्थिखौ फोथांनायनि मुं लानानै बिथांमोना फैनानै सुथुरजों आखाइ हमलायनानै गावनि स्वार्थनि थाखाय हारिनि गासैखौबो बावगारनानै सुथुरनि आथिङाव गासैखौबो बावसोमनायखौ जोङो नुनो मोनदों बे जोंनि हारिनि थाखाय लासिंसिं बाथ्रा बेनिखायनो देग्लाय जोङो 40टा समस्थिनि गेजेराव 40टा बियाबावनो जोङो बिजाथि होनानै गासैयावबो बिटिआरखौ फोजोबजोबनायनि जोङो टारगेट लादों आरो जोंहा फोथायनाय दङ देग्लाय जेम्स बसुमतारी बिथाङाबो 100% जेनखानाय मानोना दानि बावैसो जोंनि आइबिनि केलकुलेसन बायदियै जोङो 24,000 मोननानै दङ आरो जेम्स बसुमतारी बिथाङा 12,000 मोननानै दङ नंखाय सुबिदाफोर रायजो राजा नोंथांमोन दिनै UPPNआ बे बोसोरबानि गेजेराव लाख लाख मानसिनो हानि मोनथायखौ होनो हाबाय दिनै नोंथांमोना मिथिगौ जुदि गोसो जायोमोनब्ला गोरबोआ जुदि गुवारमोनब्ला बिथां जेम्स बसुमतारी आरो हाग्रामा महिलारिमोना नैबे खैला मैला आमटेका एरियानि गासैबो मानसिफोरनि हानि मोनथायखौ होनो हागौमोन नाथाय 17 बोसोराव बिथांमोना हानि मोनथायखौ होआखै बयनिख्रुइबो दुखुनांथावसिन बाथ्राया जादों 2008 मायथाइयाव जोंनि बै जेम्सनि प्राइमारि लांगिजरा फरेस्ट भिलेज जाय फरेस्ट भिलेजआ 1945 मायथाइयाव फरेस्ट गार्डनि गामिखौ गायसनदोंमोन भारत उदांस्रि जानायनि सिगांनो ब्रिटिश समावनो नाथाय 2008 मायथाइयाव बे लांगिजरा फरेस्ट भिलेजखौ गावनिनो गामिनिनो हाखार बियो बेखौ नेशनेल पार्कनि सिङाव जोंनि जेम्स बसुमतारी बिथाङा गथायना होनाया दुखुनांथाव बाथ्रा नाथाय जोंनि मानगेरे प्रमद बर' बिथां नोंथांमोननि बिनाय नोंथांमोननि बियानै सोरनिबा फंबाय सोरनिबा बिदा सोरनिबा नोजोरावसो बिथांबायदि अनसुला सासे बर' दैदेनगिरिया बै लांगिजरा फरेस्ट भिलेज बायदिखौ जोङो नेशनेल पार्कआव बिफेबा 2008 मायथाइयाव सोदोंब्लाबो बेखौ जोङो बुरखांनानै गामिनि रायजो राजाफोरनो गथायनानै होफिननो हादों बेनिखायनो सिबिजाथाव रायजो राजा नोंथांमोन जोङो दिनै देरहासार जाखाबाय जोङो दा मोनसेल' प्रजेक्ट लानांगौ जों देरहाखाबाय जेराव जि सासे सानै जोंनि बिटिआरनि फंबाय बिनानाव बिदा फंबायफोर दङ बिब' बिनानाव बिदा फंबायफोर बिथांमोननि न'खर न'खर थांनानै जोंनि गासैबो UPPN दैदेनगिरिफ्रा खावलायहैनांगौ फै बर' हारिखौ सुथुरनि आखाइनिफ्राय रैखा खालामनो थाखाय गिदिर गिदिर नाया जेरै फिसा फिसा नाखौ ग्लब ग्लब मोनहैयो बे गिदिर गिदिर हारिया बर' हारिखौ मनहां जानानै दङ बेनिफ्राय रैखाथि होनो थाखाय जोङो खौसे जानि होननानै जोंनि साफ्रोमबो UPPN दैदेनगिरि आरो गामिनि सापर्टार सोद्रोमा बिथांमोना थांनानै खावलायहैनांगौ बर' हारिनि खौसेथिनि थाखाय जिखियानो जाया समनि आंखाल जोंहा गुबुन मोनसे मिटिं दंबावो आं लोमजाबायबो दङ गोबां बुंनोबो गोसो जायाखै आं नोंथांमोना आंखौ दाव दाव बरायनायनि थाखाय बरायनानै दाव दाव खालामनायनि थाखाय आंखौ नोंथांमोना नोंथांमोननि गोरबोआव गोबानानै लानायनि थाखाय नोंथांमोननि बिखायाव आंखौ मासि होनायनि थाखाय आं जेब्लायबो हालुवा जानानै थागोन आरो नोंथांमोननि बेफोर थारखौ नोंथांमोना जेरै अननाय होदों बे अननायनि फिथाइखौ देरहाखांनायनि उनाव मावफुंजोबनानै भारतखौ सुफुंनो नाजागोन होननानै आं नोंथांमोननो प्रतिश्रुति होनानै आंनि बिबुंथिखौ फोजोबबाय सानैसिम साबायखर बावनाय थाबाय।